आखाइ खबजबना गाबै गाबै मेगनाव मोदै लानानै गावनि बेरामखौ फाहामथाय लानायाव रांखावरिनि मदद हरनो खावलायदों दिप्रमा दैमारिया। बिरनो गोसो जायै मेथाइ खनगिरि अल इन्डिया रेडिअ गुवाहाटी सेन्टारनि मेथाइ खनगिरि दिप्रमा दैमारिया ब्रेस्ट केन्साराव गोग्लैनानै दं। तामुलपुर जिल्लानि गरेस्वर थानानि सिङाव थानाय हालंबारि गामिनि समलेस्वर बर'नि बिसि दिप्रमा दैमारिया गोबाव समनिफ्रायनो ब्रेस्ट केन्साराव गोग्लैनानै बिबुरुआ केन्सार हस्पिटाल गुवाहाटीआव फाहामथाय लानांगासिनो दं। दिप्रमा दैमारिया रांखावरिनि आंखालाव गोग्लैनानै बेरामखौ फाहामथाय लानायाव जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। रायजो राजा गोसो अनफावरि नोंथांमोननिफ्राय गावनि बेरामखौ नायनायाव जाय जेरै हायो राङारि अनसुंथाइ एबा मदद खालामनो खावलायदों बेरामि दिप्रमा दैमारिया। लोगोसे आसाम सरकारनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसि सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी, गरेस्वर बिधान सभा बियाबनि एमएलए भिक्टर कुमार दास आरो 30 नं गरेस्वर बिटिसि बियाबनि गाहाय मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारीनिफ्राय दिप्रमा दैमारिनि ब्रेस्ट केन्सार बेराम नायनायाव मदद मोननो हास्थायदों। एकाउन्ट नम्बर 3115174782 IFC SBIN 0010413 आरो मबाइल नम्बर 6001989090 आव खौरां लानो हागोन। खुलुमबाय, आंनि मुङा दिप्रमा दैमारि। गासैबो ससियेल मिडिया नायगिरि बिथांमोननिसिम आंनि आखाइ खबजबै खुलुमनाय थाबाय। आंनि गामिया गरेस्वर हालंबारि। आंहा गोबां समनिफ्रायनो केन्सार बेमारजों नाख्रेबजानानै दङ। आंहा गोबां रांखावरिनि आंखाल जानानै दङ। बेनिखायनो आं गासैबो बिथांमोननिसिम जि गरसे हायो थाइसे थाइनै अनसुंथाइ मोनगोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय। लोगोसे जोंनि बिटिसिनि गाहाय चिफ बिथां हाग्रामा महिलारी सार बिथांनिसिमबो आंनि आखाइ खबजबै हांख्रायहरनाय थायोदि बिथाङा आंनि बेमार आजार नायनायाव जाहाथे हेल्प होयो। लोगोसे जोंनिनो समस्तिनि मानगोनां भेक्टर कुमार दास बिथांनिसिमबो आंनि आखाइ खबजबै हांख्रायनाय थायोदि बिथांमोना आंखौ रांखावरिनि हेफाजाब होयो। लोगोसे मानगोनां महेश्वर बसुमतारी बिथांसिमनिबो आं खावलायनाय थायोदि बिथाङा आंखौ रांखावरिनि हेफाजाब होयो। आं नोंथांमोननिफ्राय हाजासे मदद लुबैदों। नोंथांमोना जाहाथे आंनो अननानै मदद होयो। बेखौनो आङो बिबुरुआ केन्सार हस्पिटालाव नायगासिनो दङ। आंहा गोबां गोबाव जाबाय बेराम जानाया। आं दायो 8-9 माससो जाबाय बेमारजों नाख्रेबजानानै थानाया। आङो ब्रेस्ट केन्सार बेराम जादों। जोबथारनायाव आं रायजो राजा बिथांमोननिसिम खावलायनाय थायोदि नोंथांमोना जि गरसे हायो आंनो अनसुंथाइ हरगोन होननानै आसा फारिनाय थाबाय। गोजोन्थों।